आं रिसिभ खालामलालै आं मा होननानै बुंहरनो दा थगायनाय रखमसो जाबाय दहायनिफ्रायनो फन हरगासिनो आं दा रिसिभ खालामबाबो मा होनना बुंनो दा ओहो आं हरबाय थाबाबो रिसिभ खालामा इसोरनोबो गथ'खौ नांथारगौमोन फसायसोदोंमोन गथ'खौ बेनिखायनो फन हरगासिनो दा आङो रिसिभ खालामबाबो मा होनना बुंगोन देनाय थगायनाय रखमसो मोनगोन बिसोरो थाथो हरबाय थाथों रिसिभ खालामला आं बिकि नोंखौ जुदि आं खेबसे लोगो मोननाय मोनबा नोंखौ नागारालै आं बिकि नों आंनि फैसा मोनगोनखौबो नों धंस' खालामना होबाय आरो नोंबो गोजोनै संसार जालांनो हागौमोन ना नोङो हाबा जानो गारै नोङो खारखुमादोंसो आरो नोङो खारखुमा आंनि गथ'खौलाय मानो लांफानांगौ नों सोरो नोंखौथ' आं सिनायनो हायामोन बिकि नों जेरावखि गैयामोन आं नागिरगोन आंनो आंनि गथ'खौ नांगौ आं फिसिनो हरथारगोन बेसेबां मोजां लाइफ जागोनखौबो नों धंस' खालामना लाबाय बिकि बिमा गैया बिफा गैया न' गैया जेबोआनो गैया बिहा रावबोआनो गैया थेवब्लाबो इसेबो साना बुजिनाय होननायानो गैया असे बिनानाव नङाबाबो असे बिनानाव साननानै मोजां मानसिनियाव हाबा हरनो नागिरबाय गैया खारखुमाबाय गथ'खौ लानानै मोनथों र' नोंखौ साला आथिं आखाइ बुख्लायजोबनासो दोनगोन आंनि रागाखौ नुवाखै नोङो आबौ अनजालु औलै आबै अनजालु अम्बिकाया फैयाखै नामा फैयाखैलै राखावस्रि दाबो गैया मानसियानो दाबो फैयाखै होनबा गथ'खौ लानानै अबाव थांमारखो मोनथियालै आबै आङो मैनाथि बिबै लाहानियावबो नागिरहैबाय गैयानो बिसानियावबो आबै जाब्रि आङो ना बै अम्बिकिखौ मोनबाथाय ओरैबायदि बुगोन आथिं आखाइ बुख्लायजोबगोन आबै नों नायबाय था नङाबा आयौ बेथो हामाहाय मा आबौ मानो आथिं आखाइ बुख्लायलाबायनो बुख्लायाबा आंनि गथ'खौ मानो लाना थांनांगौ बियो साला सानसे समाव आंनो बिखौ गावनि बिनानाव साननानै असे नङाबाबो आंनि न'आव जायगा होदोंमोन दा बियो आंनि गथ'खौनो खावना लांबाय नागारा आं बेखौबो नागारा नोंसोर नायबायल' था लोगोल' मोनथों अम्बिकिखौ आङो खिन्थाहरनायखायसो दाखालि नङाबाथ' आथिं आखाइ बुख्लायजोबमारगौमोन खोना भगबानासो मिथिसिगौ आरो मानो बेफोरबायदि अनजालुआ ओइ राखावस्रि नोंनो अम्बिकाया फन हरमाराखै फन हराखैथ' आरो अबाव हरनो दालाय बिलाय राखावस्रि नोंनो जुदि फन हरोना मालाबा हरफ्लांबायनोबो हागौ फन हरबानो आंनो खिन्थाखा दे ओमफ्राय फन हरबाथाय अबाव दं अबाव गैया मोजाङै सोंना लाबानो जाबाय औ जागोन दे ओइ अनजालु आबौ बेफोरबायदि बुला बुसि खालामनाङा दे सिख्ला मानसि हामा बुनो बुजायना दोनबानो जाबाय माथ' मा नांज्लाय सोनायमोन हा मानो नोंनि गथ'खौ लाना खारखो बियो बाबुखौ मानो लाना खारखो ओइ जेबो बुङाखैमोन आं आबै मानसिफोरखौ हाबा जाबाय खोनासोनायखाय बेखौबो बुंबाय आङो नोंखौबो हाबा हरनांसिगोन होननानै बेखौनो लाजि मोननानै खारबाय बाखि जेबोखौनो बुङाखैमोन मोजां नङालै मानसियानो मोजां नङा मोजांसो सानदोंमोन आं आगोलफोरलाय एसे मोजांमोन ना मोजांसो जाफ्लाना दिन्थियोमोन मोनथिला आरो जेखिजाया आबै आं बेखौ नुबाथाय लोगो मोनबाथाय आं बेखौ बुवालासिनो थानो हानाय नङा दे बुनाङाहाय मानो बुनांगौ धाय हामा बुनो हामा बुजायना दोनबानो जाबाय हामा दे आबौ फैबाबो मालाबाबो बुनाङा आं बुवालासिनो थानो हानाय नङा दे आबै दे नोंसोरो जिरायनोबा जिराय आङो लोंनो थांसै र' लोंनो मोनाखै दिनै खापसेबो आबौ मा नोंनिया लोंनायानो खामानि जाबाय नामायो बांद्राय लोंनाङा लोङाबा आबै लोङाबा थानो हाया आंहा दिनै रावबो गैला आबै नों मिथिगौ ना लोङाबा थानो हायालै आं टेनसनफोरखौ लाख'नो हाया लोंबासो एसे स्रां मोनो टेनसनफोरखौ दे आबै नोंसोरो जिरायनोबा जिरायथ' आं थांसै नाङा दे जिरायथ'ला जोंनियाबो खामानि दङ जोङो अम्बिकि आरो लावदुमखौनो खबर लानो फैदोंमोन फैबायना फैयाखै होननानै गैया अबाव फैनोखाय दे मालाबाफोर फैबाबो बुनाङा दे आबौ नायनोसै आरो बाव थांखो सनाया आं बे ड्रयारावनो सोना दोनथारदोंमोन होमबा अबाव थांखो सनाया मोनथियालै आं बे ड्रयारावनो सोना दोनथारबाय अबाव थांखो आं बैबासो मोनलाय लांबायलै ओइ बिफा खोनादोंना जों फैलाय मायो मा जाखो बिफा आं किसमिसनो दिनै सना गाननानै नायदोंमोनसो सनायानो गैया बिमायंआ होननाय सनाया मा सनाया गैया अबाव दोननायमोन नों मोजाङै नायनाय गैयालै बिफा 10 बारसो नायबाय आं गैया ड्रयारावनो दोनदोंमोन
मोजाङै मानो दोनाखैमोन नोङो ड्रयाराव दोननाय मोनबा ड्रयारावनो थागौमोन ना ड्रयारावनो दोनदोंमोनलै आङो दा गथ'नो मा सना गानहोनो दिनै आयै गैलाबा नाङा दे गाना गोमाबायबा अबाव मोनबावनो नङा नोङो अबाव दोनमारनायमोन सनाखौ हा आं बुंदोंना ड्रयारावनो सोना दोनदोंमोन होननानै होमबा अबाव थांमारखो हो जोंहानि न'आवथ' रावबो हाबखाया रावबो सिखावबोथ' फैखाया नोंनो अबावबा दोनदों दे नोंनो अबावबा दोनदों मोजाङै नागिरनाय बै गद्रेज शकेस बाक्सुफोराव नायनाय दं खोना दे गैयालै बिफा आं बेफोराव दोनखायाखै ड्रयारावनो दोनथारबाय मायोहाय मा जादों मानि दावराव आबै आंनो बिबारि आयं होनाय सनाया गोमाबायसो मा सना गोमादों बोरै गोमाखो गावगायानो अबावबा दोनना लादों खोना दोनना लायाखैलै आं ड्रयारावनो दोनथारदोंमोन ड्रयाराव दोननाय मोनबालाय ड्रयारावनो थागौमोन ना सोरथ' फैयो जोंहानियावलाय रावबो सिखावबो फैखाया रावबो खावग्रा मानसियानो हाबखाया आं ड्रयारावनो दोनथारदोंमोनलै नङा दे नोङो अबावबाफोर दोनना लादों नोङो नागिरनाय बाक्सुफोराव आलमारि गद्रेजफोराव नागिरनाय अ नोङो ड्रयाराव दोनदों होननानै बेफोरबायदि थाबाय थाबा जागोन नामा नागिरदो सानसेखालि सनिया आनैयादि नायनो फैनाया सनिया आनैयासो दांदोंमोन आंनि सनाखौ ओं सनिया नायनो फैनाया सानसेखालि सनिया सनाखौ दांनायनिफ्राय आं दांनायानो थायाखै माने आं बेखौ बुंदोंमोन ड्रयाराव दोन होननानै बेथ' ड्रयारावनो दोनदोंमोन आफा आनैयासो दांदोंमोन आंनि सनाखौ बिसो बबेबा दोनफ्लांदों खोना आइया दोनफ्लाङाखै बिनो बबेबा दोनफ्लांदों खोना आं सनियाखौ लिंहरनि र' सनिया फैनाय जों मायो आंखौ लिंहरदों ओइ सनिया नोंदि सानसेखालि किसमिसनि सनाखौ नायनो फैदोंमोन नोङो ड्रयारावनो दोनदोंमोन ना औ आङो नायखांनानै ड्रयारावनो दोनदोंमोन होनबा अबाव थांखोबा सनाखौ नागिरबाबो मोनाखै आं 10 बारसो जाबाय नागिरनाया ड्रयाराव मोननायानो थायाखै बाजै नोङो बुंनो नागिरदों मा आङो किसमिसनि सनाखौ खावदों बेफोरबायदि नङालै आगै आं नोंनाव सोंदोंल'सो आं नोंखौ खावदों होनना बुङाखै ओहो नोंनिबा माने आं खावदों ना बेनिखायनो नोङो आंखौनो डाइरेक्ट लिंहरना सोंखादों बाजै नोङो आंखौ सिखाव सानदों गावआनो सनाखौ अबावबा दोनफ्लांना लादों ओमफ्राय गोमानायखाय आंखौसो सिखाव हमबाय सानाखैमोन आं नोंदि आंखौसो सिखाव हमगोन होननानै बै सानखालि आं सनाखौ मानो नायनो फैनांगौ मानो नायनांगौमोन आं दा हमजाबायसो ना आनै नोंसो दोनदोंमोन ना सनाखौ ड्रयाराव आयाथ' नों दोननायनिफ्राय नायनानै थायाखैनो सानसेबो होमबा अबाव थांखो आया दङ साननानै नायाखैमोननो ओमफ्राय दिनैसो नायबाय माने आं दिनै गाननो नागिरदोंमोन सनाखौ नुदों आदा नुदों दानिफ्रायनो माबायसि बिमानि साइड लाग्रा माने बे गथ'निबाबो आं सनाखौ खावदों आरो सनिया किसमिस बुंनाया नंमारगौ आङो नों नायनाय दिननिफ्रायनो आं सनाखौ सानसेबो नायाखै आंलाय दङना दङ साननानै नायनानै थायाखैमोन दिनैसो गानहोनो नागिरनायखाय नागिरदोंमोन नाथाय गैनायानो थाङा बाजै बाय नोंनिबा माने आंनो खावदों आरो ना आसुरित आदा नोंबो माबायदि हा मासुम बाजै आंखौसो दाय हमबाय थादों सनाखौ खावदों होननानै नाथाय नोङो मानो जेबो बुङा बेफोरबायदिनो बिदाफोराबो हाबा खालामखांनायनि उनाव बिनानावफोरनि मालाबाबो साइड जाखाया दाय गैयाबाबो आदा आं खावाखैलै आंलाय किसमिसनि सनाखौलाय मानो खावनांगौ जाखो आं बिदि बिमानैसो आरो आङो सिखाव खावफेरा रावनिबो आं मालायनिफोरखौनो खावफेराखै दिनैहालागि आरो न'नि गथ'नि सनाखौनो खावगोन नामा आदा औ बिहामजो नोंनो अबावबा दोनफ्लांदों नंमारगौबै नों दा सनियाखौसो सिखाव सानबाय दङ आरो ना सनिया एसेबांबो गाज्रि नङालै जानला मोनला जेबो साना हौवानो सनियाखौसो दाय हमलाबायखो नोंलाय आं सनियाखौ सोंदोंल'सो आयै माने बिसो दांदोंमोन ना बिसो दोनदोंमोन ड्रयाराव एस्रोम नोङो गावगायानो अबावबा दोनफ्लांना लानानै सनियाखौसो मानो दाय हमबाय दं गावगायानो बुस्थु दोननायनि जेबो खाथोन गैया मालायखौ हमनो फैदों फिसा बाथ्रा नङा बेयो बिहामजो फिसा बाथ्रा नङा गावगाया सनाखौ अबावबा दोनफ्लांना लानानै सनियाखौसो दाय हमग्रा आबै मानो रायबाय थादों आइखौ आं मिथिगौ आइया सनाखौ सनियानो दांनायनिफ्राय दांखायाखै साला गथ' नोंबो साला आंखौसो लागायना होबाय थादों ना आइ किसमिस गिदिर मानसिफोरा रायज्लायबाथाय बेफोरबायदि गेजेराव बुंना होआ आदायाबो आंनि साइड जादों
आयाबो आंनि साइड जादों र' मोस्रोम बाजै नोंनि गोसोम बन्दी फिसाजोनि अनगा नोंनि रावबो साइड जायाखै गैला आंखौ रावबो हमना मोनखाला जोबोद खुसि मोनबाय आं दिनै जोबोद खुसि ओइ बाजै सनाया नागिरनाबा नागिरना ला दे इयाव आंखौसो दाय हमबाय थानाङा बुंना दोनखाबाय लाजिया नोङो आंखौ सिखाव हमनो हा बाथ्राफोरखौनो एसे सानै हनै बुंनांगौ मिथिबाय बिहामजो सनाया मोजाङै नागिरना ला नों गावगायानो बबावबा दोनफ्लांना लादों नागिरना ला आरो गानहो सनाफोरा बिनिखायनो मोजाङै दोननांगौ मिथिगौ ना गावगायानो अबाव दोनफ्लांना लायो आरो मालायखौसो बुंनो फैयो माथो बुंबावनो आरो आं जेरावबो दोनाखै आं गोसोआवनो गैया आं बे ड्रयारावनो दोननायानो गोसोआव दं रावबो खावग्रा मानसि गैयालै मानो बुजिया नोङो सोरबाफोर सिखाव हाबफैदों नामा जोंहानि न'आव आरो जोंलाय माथो रावबो न' गोजा गालांखाया न'आव सासेबाबो थालांखायो रावबो सिखावबो हाबफेरा गामिनि मानसिफोराबो जोंफोरनि रुमावनो हाबा नों गावनो अबावबा दोनफ्लांना लादों दे बिमा मोजाङै नागिर सनाया गोमाबाय आयंनिया औलै आब' आं ड्रयारावनो दोनथारदोंमोन नों अबावबा दोनना लायाखैथ' मोस्रोम लायाखैलै आब' आं माबायावनो दोनथारदोंमोन ड्रयारावनो नोंनि रुमाव सोरबाफोर हाबदोंमोन नामा ओहो आब' रावबो हाबाखै बै मास मोनसेसोनि सिगां सनिया खेबसे नायफैदोंमोनलै सनाखौ बेनो ओमफ्राय रावबो फैयाखै बियो नायखांनानै ड्रयारावनो दोनदोंमोन ओमफ्राय बै साननिफ्रायनो आंबो नायनानै थायाखैमोन दिनैसो गानहोनो नागिरदोंमोन नानिखौ आंथ' नायाखैमोन दा अबाव थांखो सनाया गथ'नि सनाखौ बेफोरबायदि खोमानासो दोनबाय आरो नोङो आं खोमायाखैलै आब' मानो बेफोरबायदि बुङो बयबो आंखौसो रायदों ड्रयारावनो दंथारोमोनलै आब' रावबोथ' हाबखायाबो जोंहानि न'आव रावबो सिखावबो हाबनो मोना मानसिबो हाबनो मोनखाया होनबालाय अबाव थांखो देनाय मोजाङै नागिरफिननाय नागिरबाबो ड्रयारावनो 10-20 बारसो नागिरखाबाय ओमफ्राय बयबो बुंनायखाय आरो आलमारि गद्रेज शकेस गासैयावबो नायजोबबाय बाक्सुआवबो नायबाय गैया बरावबो गैखाया ओमफ्राय सनिया बुंसोबायलै आंखौ सिखाव हमदों होननानै आंखौ दोखो रायना थांबायसो आं बोरैबा मोनसिगोन आंथ' बेखौ सिखावखौनो हमाखै बुंदोंमोनल'सो सनिया नायनानै ड्रयाराव दोनदोंमोन होननानै ओमफ्राय बेखौनो माबा माबि बुंसोबाय आरो ओइ सोर फैमारनायमोन नोंनि रुमावहा सोर हाबमारनायमोन रावबो हाबाखै आब' न'नि मानसिफोरानो आरो होमबा सनियानो लायाखैथ' मोनथिला दे आरो आब' सोर लाखो सोर लायाखै ड्रयारावनो दंथारोमोन बिनो खावदों खोना आंनिबा आं बेखौ मोजां मोना बारा बिनि आखल आखुफोरखौ मोजां मोना आं मानोबा मोनथिलालै आब' दा मा आं बोरैबा मोनसेबायलै आब' नों एसेबां अननानै होबाय किसमिसनो गोमानासो थाबाय आंनिबा बै सनियानो खावदों खोना खावदोंबाबो खावाखैबाबो आब' बा मोनबावनो ओरैनो बुंनायल'आवनो आंखौ एथ'बा बाथ्रा खोनासंहोबाय बिसोरो सिखाव हमियावनो आरोथ' सनिया लादों होनबाथ' आंखौ न'निफ्रायनो होखारखागोन दे जुदि सनिया खावदोंबा फाबनांगोन बिनियाव सानसेबाबो फाबनांगोन आं बुंदोंना सानसेबाबो फाबनांगोन दे गोमाबाय आरो नों बांद्राय सानबाय थानाङा आं जरासे दाहोबावगोन दे नांला दे आब' नोंबो आरो बेसेबां होबाय थानो नांगौ मानो नाङा जानो दा गथ'नो माखौ गानहोनो देनाय बेखौनोथ' जादों दं मा खालामदों दा आयंआलाय ओइ नङाबा फैयाखै मानो आयंखौ लानानै न'आव माथो फैथारला थांगोन र' बांद्राय थांबाय थाबाबो बिखुनजोआ माबा माबि बुंसैलै आंनिया बिदि होननानै बिराद गोबाव फैयालासिनो थानो आरो फै जेबो नङा बुंबा बुंथोसै जागोन दे होमबा बे साननैसोनि गेजेरावनो थांगोन थेवब्लाबो आब' आं सना गोमानायखौनो बोरैबा मोनगासिनोलै आसलथे सोर लामारखो सोर खावमारखो ड्रयाराव दोननाय बुस्थुआ बोरै गोमानो मोनखो आंनिबा बै सनियानो लादों आं हमनोनो हालालै आब' दा डाइरेक्ट सिखावबो हमनोबो बोरैबा मोनो दे खावथों दे जेबो नङा इसोरा नुगासिनो जायबा खावदोंना फाबाथ' नांखागोन आं बुंखाबाय औलै ओरैनो महारानि रखम जाबाय थाबा जागोन नामा खामानिबो मावना होनांगोन दाबो सिखाराखै माथो 7था जालायलांबाय बुंनो थाङोबा बयनिख्रुइबो सिगाङाव सिखारनांगौमोन बियो फुंनि 5ता नङाबा 5:30 सिखारनानै खामानिफोरखौ मावस्रांजोबनांगौमोन गैया दाबो सिखाराखै ओरैनो मोनजागोन नामा ओरैनो फ्रियाव रावखौबो जाहोनो हायाहाय जोंनियाबो फैसाफोरा ओरैनो ओंखाराखै बे लैथोस्रियानो आलाय आथानिफोरखौ बुथुमना लाबोदों हारसिंबो नङा बेबो गथ' सासे दङ लैथोस्रि रागासो जोंगा जाबायहाय आं मानसियाबा मा टेनसन आंसो मिथिगौ फिसाला सासे दङमोन बेबो गोमाना दङ खबर गैया मा गैया मोजाङैबा दंना गैया लैथोस्रि
लैथोस्रि माइले आयै आंनिया मेगनानो रागायाखै मोजाङै आं दानो सिखारामोन ना 8:00ल'सो जाबाय आंखौ 8:30फोरावसो फोजानांगौ मा जोंफोर हराव थाब उन्दुनाय जायाना नोंनिखौ बादहोर' ओमफ्राय बै महारानिया मानो सिखाराखै दाबो मा ओरैनो मोनजाबाय थागोन नामा बेयो फुङावनो सिखानानै गासिबो खामानिखौ मावजोबना दोननांगौमोन बियो मिथिबाय र'लै आयै मावगोन ना लासैनो मैयाल'सो फैथारदों बियो मा मैया दिनै दङहाय मावनांगोन खामानि ओरैनो मोनजाया आंनि न'आव सिरिथालै आयै खोनागोन खोनाबा दुखु मोनगोन बिनि जायगायाव जुदि आं जानाय मोनबा माबायदि मोनगौमोन नोङो आयै जायाबो ना नोङो मानो जानो बेनिखायनो बेफोरबायदि आलायाथानिफोरखौ बुथुमना लाबोनाङा मिथिबायना थां फोजायै थां गियान गैया नामा बेहा एसेबो हा मालायनि न'आव फैनानै 7:00-8:00सिम उन्दुना थानो थां फोजायै थां थोरसि लथाफोरखौ सोर सुगोन आरो जि माखाबो सुनो दङ जिफोरखौ सोर सुगोन आयै दिनै सुनो होनाङालै आं सुगोन दे दिनै माखौबा ओरैनोबा माथो नोङो जि थोरसि लथा सुनो नागिरा दिनै सुगोन दे आं आयै नों दा जेबो बुंथ'नाङा र' बियो आरो आलासि गोदान ना आलासि गोदानखौ बेफोरबायदि खामानि थिननो बोरैबा मोनो जेबो आलासि नङा बियो जोंहानि थां माबबारै फोजायै थां आरो फोजायाबा खामानिफोराव मावहै खिन्थु गाबोननिफ्राय खामानि मावनांगोन दे बियो फारसेनिफ्राय मावजोबनांगोन रावखौबो आजादि ओरैनो फ्रियाव जाहोबाय थानो हाया आं जोंखौबा सोर जाहोयो फनखौनो थिखांला माथो एसेबां बार हरबाय दिनै थांगोन होननाया माथो मा जाखोथाय आंखौलाय थगायबायसो ना माइलै माथो गथ'नि बिफायाबो रिसिभ खालामला बै थमला होननायाबो रिसिभ खालामला आं माथा गरमसो जाबायलै ओइ मा जाखो फनखौ रिसिभ खालामनानै खालामाखै गैयालै रिसिभखौनो खालामाखै आयौ हाबाब मानो जोंफोरखौ थगायनो नागिरदों नामा बिसोरलाय 20,000 मानि फैसाखौ लानानै गथ'खौ हरगोन होननानै दा मैयाबो थांगोन होननानै मैयाबो थगायबाय ओमफ्राय दिनैबो थांगोन होननानै दिनैबो थगायबाय फनखौनो रिसिभ खालामाखैबा मा जाबावनो दे फाब नांगोनलै बिफा बिसोरो जोंफोरखौ बेफोरबायदि थगायनाया फाब नांगोन आङो बेफोरबायदि थगायगोन होननानै सानथाराखैमोनलै बिमा आं दुखु मोनसोबायलै बिफा मानो बेफोरबायदि थगायनांगौ दिनै खेबसे हरबावनाय फनखौ 20 बारसो हरबाय गैया रिसिभखौनो खालामा नुदोंना रिसिभखौनो खालामा मा एसे असभ्यलै बे दुनिया खानाव एथ'ग्राब गाज्रि मानसि दंमारो आसुरित मोनबायलै आं र' लोगो मोनथों र' बेखौ गथ'खौथ' हरासैयानो फैसाखौ जाना दोनबाय आं बिफिनगोन फैसाखौ अबावलाय मोनबावनो बिसोरनिफ्राय फैसा अबेनिबा मानसि नङाबा नोङो न'खौ सिनाय हागौबा थाङाखै मानो बेनोथ' गोरोन्थि जाबायलै आंनिया न'खौबो सोंफ्लाङासै गामिखौबो सोंफ्लाङासै आङो माथा नस्थ' जाबायलै आंनियासो गथ'खौबो मोनासै फैसाखौबो 20,000 मानि जाना दोनबाय पापि मानसिया जोंनिफ्राय 20,000 फैसा जानानै बेसेबां दिन थ' सान्थि जानो हागोनलै बिसोरो हाया फाब नांगोन बिसोरबो फाब नांगोन नों नायबाय थानाय आंनि फैसाखौ सानबावाखैसो आंनो गथ'खौसो नांगौमोन नांथारगौमोनलै आंनो आं गथ'खौ गावनि फिसाला सानना लाखाबायमोनलै आं दुखु मोनसोबाय आंनो नांगौमोनलै गथ'खौ पापिफोरा मानो थगायनांगौ देनाय बिफानो खेबसे हरबावनाय फनखौ हराखै मानो खेबसे बेसेबां हरबावनो रिसिभखौनो खालामाबा मानो थगायनांगौ देनाय बिसोर गथ'खौ हरगोन होननानै फैसा बुरजा नांगौबा फैसाखौनो बुरजा होबावगौमोन ना मानो थगायनांगौ एसेबां मोजां गथ'खौ मोनासै आं सानदोंमोन एबार मोनसिगोन आं बिमा जासिगोन होननानै गैया मोनमारासै आं गिबाय थानाया जामारबायसो आं मोनमारासै गथ'खौ आयु दे बांद्राय सानबाय थानाङा नों बेखौनो खाफालाव दङबा जों बिनिख्रुइबो मोजांसिन गथ' मोनगोन मोनालै जोंफोरनियानो खाफाल गैया खोना फसायनाय गथ'फोरखौ मोननायानो थाङा बांगाल साइज गोरिया साइजफोरखौसो मोनबाय थायो आरो हिन्जावसा गथ'सो मोनबाय थायो आंनो नाङा हिन्जावसा आरो गोसोम बन्दा बन्दि गथ'बो नाङा आंनो लावदुम बायसिसो गथ' नांगौ लावदुम बायसि नङा लावदुमखौनो नांथारगौमोन आंनो थगायमारबायसो पापिफोरा गथ'खौ हरगोन होननानै हरासै साला फैसाखौल' जाना दोनबाय गाबनाङालै सना नों गाबनाङा होनबाबो गाबनो ओंखारो आंनो नांगौमोन गथ'खौ दा नांगौ होनबानो अबाव मोननो दे मालायनि गथ'खौ आंथ' हरगोन होननानै बाथ्रा होना दोननायमोन मानोथ' फैसा जाना दोनखो बालफोरा पापिफोरा हराबा हरा होनखानांगौ ना ओरैनो मानो गथ'खौ लुबैहोनांगौ दे अबाव मोनबावनो गैला मोनला आंना सिमां सुजुनायफोरा गैला धंस' जाजोब्बाय बायजोब्बाय
आंनि गोसोखौ सिफायनाङामोन बिसोरो पापि मानसिफोरा एम्फौ नांथों बिसोरो